मा खालामदों? गोजां बोथोरनि अर सायदोंना सायाखै लोगोफोर? गोजांदोंना गोजाङाखै? कमेन्टआव खोन्थाहरलाय। आंजों जइन जाफैलाय लोगोफोर। आंथ' जा गोजांदों सुइटार गाननानै दङ। मा खालामदों लोगोफोर? माबोरै दं खबर सबर? मा खालामदों लोगोफोर? माबोरै दं खबर सबर? खोन्थाहर कमेन्टआव। नोंसोर फार्स्ट टाइम लाइभ भिडिअ बानायदों दै, जेबो साननाङा, ओरैनो लाइभ भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन। रावबो जेबो नेनाङा, फार्स्ट टाइम नालाय बेखायनो बानायनो रोङा। एबार नेक्स्ट टाइमाव नाजाबावगोन मोजां लाबोनो थाखाय। दायो लाइभ भिडिअ बानायदोंना मोजां रोङा, बेखायनो बुंनो रोङाखै, मा बुंगोन मा मागोन जादों। बेखायनो जेबो साननाङा। ओंखाम संबायना सङाखै? मोनानि मा ओंख्रि संगोन खोन्थाहरदो कमेन्टआव। एक दिन विश। हाय आंजों जइन जाफैदो लोगोफोर। मानो जइन जानो हायाखै? आं बारा बुंनो रोङा दे, लाजियो। रायलायनायानो बारा बोरदोन थाङाना, सानजारिबो थाङो, कामरुपियावबो थाङो रायलायनाया, बेखायनो बारा मोजां रायलायनो रोङा। गवालपाराखौ लगाय मिसलसो रायलायो आं। बेखायनो जेबो साननाङा लोगोफोर, फार्स्ट टाइममोन नालाय बुंनोबो रोङा, ओंखायनो नाजागोन उनाव मोजां रायलायनो थाखाय। आङो गरेस्वरनि, गरेस्वरनि डिस्ट्रिक्ट उदालगुरि। डिउटि गैयैखाय लाइभ भिडिअ बानायदों दिनैयो। फ्रि ना, बेखायनो लाइभ भिडिअ बानायबाय। मा ओंख्रि संखो लोगोफोर खोन्थाहरदो। दे नाम्बार खोन्थाहर। मा ओंख्रि संदों लोगोफोर खोन्थाहरदो थाब। मा हाबा जानो होनदोंलै, हाबा जायाखै आङो। हाबा जाथ'वाखै।
खामानियावसो दङ नामा? मा खामानि मावो? मा खामानि मावो नोंलाय? खोन्थाहरदो एसे मा खामानि मावो? हाजिरासो मावना जायो। हाजिरा मावबाबो माबा मावबाबो मावनायानो जाखायोना। अकल साख्रि मावबाल' जायाना। हाजिरायाबोथ' मोनसे खामानि मावनाय जायोना। गावनि उदैनि थाखाय खरस पाति दिहुनोना जेबो नङा। हाजिरा मावबाबो जेबो अरजायाना। आं बारा रायलायनो रोङालै गवालपारा। लगाय मिसलसो रायलायो आं। कामरुपियाबो सानजारिबो ओमफ्राय गवालपारा। अलै मा खालामदों दायो ओमफ्राय लोगोफोर माखासेया? आंनि लाइफआव फै जइन जाफै लोगोफोर अननानै। मा ओंख्रि संखो खोन्थाहरदो। बेदर संदों नामा बेदर? मा ओंख्रि संदों लोगोफोर? आगैमोन, आब'मोन खोन्थाहरदो एसे। Foto na ay pari anjali ate na ay pa yes mama kerja ke kena udah Tara buku mana wala ma deh hamba dan hansa gabel gamsigan bye bye blog bana sari ay live video mana sira last lagi